खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC CGL एग्जामनि सोमोन्दै। गोबां समाव जों गुबुनफोरखौ बुंनाय खोनायो SSC Exam, SSC CGL एबा गोबाङानो जोंखौ माब्लाबा सोङो SSC Exam होआखै नामा, एप्लाइ खालामाखै नामा बायदि बायदि होननानै। नाथाय गोबाङानो दिनैसिम मोजाङै मिन्थिया जानो हागौ SSC आ मा, SSC CGL आनजादा मा। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC CGL आनजादा मा, बे आनजादखौ सोर होनो हायो, मा साख्रि एबा पस्टनि थाखाय बे CGL आनजादखौ खुंनाय जायो, सोर खुङो बे आनजादखौ, बबे जायगायाव बेनि आनजाद मिरुफोर दं, बेफोर गासिनिबो सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बड' एनालाइसिसनि फेसबुक पेजखौबो अन्नानै फल' खालामना ला, जाहाथे फैबाय थानाय समाव नोंथांमोना थाब आपडेट मोनबाय थानो हायो। SSC CGL आनजादनि सोमोन्दै फोरमायनायनि सिगां SSC आ मा बेखौ फोरमायग्रोनो सानबाय। लोगोफोर, SSC नि आबुं महरा स्टाफ सेलेक्शन कमिसन। SSC आ जादों भारतनि ग्रुप B, ग्रुप C, ग्रुप D बायदि साख्रिनि थाखाय उदायथाव बिजाथि एबा केन्डिडेट सायख'ग्रा भारत सरकारनि मोनसे आफाद एबा अर्गानाइजेसन। SSC आ गुबुन साख्रि जेरै ग्रुप B, ग्रुप C बायदि साख्रिनि थाखाय दुलाराय भारतआव आब्रुथियै आनजाद खुंनानै मोजां रोंगौथि गोनां बिजाथिफोरखौ सायख'ग्रा मोनसे कमिसन एबा आफाद। SSC नि आन्दाराव जानाय एबा SSC आ खुंग्रा माखासे एग्जाम एबा आनजादफोरा जादों SSC GD कनस्टेबल, CSSL, CGL, जुनियर इन्जिनियार, CPO, SSC जुनियर हिन्दी ट्रान्सलेटर, स्टेन'ग्राफार, SSC MTS बायदि। बेफोर गासैबो आनजादखौ SSC आ थामहिनबा स्टाफ सेलेक्शन कमिसना खुङो। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC आ खुंनाय CGL एग्जामनि सोमोन्दै। लोगोफोर, CGL थामहिनबा कम्बाइन्ड ग्रेजुएट लेभेल एग्जामिनेसना दुलाराय भारत नाङैनो बयजोंबो मिथिजानाय मोनसे आनजाद। बे CGL आनजादखौ SSC आ भारत सरकारनि ग्रुप B, ग्रुप C बायदि साख्रिनि पस्टफोराव थिसनथाइ होनो थाखाय खुंनाय जायो। एबा SSC CGL आनजाद होनानै एबा CGL आनजादखौ उथ्रिनो हायोब्ला भारत सरकारनि ग्रुप B, ग्रुप C जेरै एसिस्टेन्ट ऑडिट अफिसार, एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार, इनकाम टेक्स इन्सपेक्टर, CBI साब इन्सपेक्टर बायदि साख्रिफोरखौ मोननो हायो। SSC आ खुंनाय CGL आनजाद होनानै डाइरेक्ट मोननो हानाय साख्रिफोरा जादों एसिस्टेन्ट ऑडिट अफिसार, एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार, ऑडिटर, डिविजनेल एकाउन्टेन्ट, सेन्ट्रेल सेक्रेटारियेटनि सेक्सन अफिसार, इन्टेलिजेन्स ब्युरोनि सेक्सन अफिसार, मिनिस्ट्रि अफ रेलवेसनि सेक्सन अफिसार, मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि सेक्सन अफिसार, मिनिस्ट्रि अफ इलेक्ट्रनिक एन्ड इनफरमेशन टेक्न'लजिनि सेक्सन अफिसार, इन्सपेक्टर अफ इनकाम टेक्स एसिस्टेन्ट, इन्सपेक्टर अफ सेन्ट्रेल एक्साइज, CBI साब इन्सपेक्टर निया, NCB नि साब इन्सपेक्टर, जुनियर इन्टेलिजेन्स अफिसार बायदि। दानिया आं नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन SSC CGL आनजाद होनो थाखाय बेसेबां थाखोसिम फरायनाय जानांगौ, बेसेबां बैसोनि सुबुङा बे आनजादखौ होनो हायो, फिजिकेल स्टेन्डार्डआ मा, थामहिनबा SSC CGL नि एलिजिबिलिटि क्राइटेरिया मा। SSC CGL आनजाद होनोब्ला सासे बिजाथिया खमैबो जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुएसन जानाय जानांगोन, थामहिनबा BA, BSc एबा BCom पास जानाय जानांगोन। बैसोआ खमानो 18 निफ्राय 27 बोसोर बैसोनि जानांगोन। पस्ट लाना पस्ट बैसोनि सिमाया गुबुन जायो। रिजार्भ केटेगरि सुबुंफोरनि थाखाय माखासे बैसोनि रेहाय होनाय थायो, जेरै ST फोरनि थाखाय 5 बोसोर रेहाय होनाय जायो। बेबायदिनो OBC फोरा 3 बोसोर, PWBD आनरिजार्भफोरा 10 बोसोर, PWBD OBC फोरा 13 बोसोर, PWBD SC ST फोरा 15 बोसोर बैसोनि रेहाय मोनो। माखासे पस्टफोरनि थाखाय बिजाथिफोरखौ फिजिकेल टेस्ट, फिजिकेल स्टेन्डार्ड, मेडिकेल बायदि लानाय जायो, जेरै CBI साब इन्सपेक्टर, सेन्ट्रेल एक्साइजनि साब इन्सपेक्टर अफ निया, साब इन्सपेक्टर अफ जुनियर इन्टेलिजेन्स, NCB बायदिफोरनि थाखाय फिजिकेल टेस्ट, फिजिकेल स्टेन्डार्ड आरो मेडिकेल टेस्ट बायदि लानाय जायो। एग्जाम पेटार्ननि बाथ्रा बुङोब्ला SSC CGL आ मोननै खोन्दोनि जायो, टायार 1 आरो टायार 2। टायार 1 आनजादा गासै 200 नम्बरनि जायो। बेयाव मोनब्रै आयदा जेनेरेल इन्टेलिजेन्स एन्ड रिजनिं, जेनेरेल एवारनेस, क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड्स आरो इंलिश कम्प्रिहेन्सननि सायाव सोंथि सोंनाय जायो। टायार 2 आनजादाव गासै गांथाम पेपार थायो, पेपार 1, 2 आरो पेपार 3। पेपार 1 आ गासिबो बिजाथिफोरनि थाखाय कम्पालसरि, जेराव पेपार 2 आरो 3 आ खालि जुनियर स्टेटिस्टिक अफिसार्स आरो एसिस्टेन्ट ऑडिट
एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार पस्टनि बिजाथिफोरनि थाखायल'। पेपार 1आ गासै 450 नम्बरनि जायो आरो पेपार 2 आरो 3आ गांफ्रोमबो 200 नम्बरनि। SSC CGL नि आनजाद मिरुफोरा भारतनि गासैबो हादरसायावनो दङ। आसामाव डिब्रुगड़, जरहाट, सिलचर, गुवाहाटी बायदियाव SSC CGL नि आनजाद मिरु दङ। बे आनजादखौ SSC आ बोसोरफ्रोमबो खुंनाय जायो। बेनि सोमोन्दै एबा SSC CGL नि सोमोन्दै बांसिनै मिथिनो थाखाय SSC नि अफिसियेल वेबसाइट www.ssc.nic.in आव थांनानै नायहैनो हागोन। नङाब्ला SSC नि सोमोन्दै लिरनाय गुगोलाव गोबां आर्टिकल्स मोनो, बेफोरखौ फरायनानै मोन्थिना लानो हागोन। लोगोसे जायफोरा SSC CGL आनजाद होनो गोसो बिथांमोना SSC वेबसाइटनिफ्राय आपडेट लाबाय थानाया जोबोरैनो गोनां। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। गोजोन्थों।